खुलुमबाय रायजोफोर आरो फैलायबाय मोनसे गोदान भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेराव जोङो आसलते माब्लाबा जोङो फिउचारनि खोन्थाफोरखौ भबिष्यतआव मा खालामना जागोन मा मावनानै जागोन बेफोरखौनो साननानै गोबां माने निजेखौनो निजे सिन्तायाव खोलैनानै दोनबाय थायो आरो बेखौनो नोंथांमोनखौ आङो बुजायनो थाखाय मोनसे फिसा स्ट'रि मोनसे खोन्थागोन आङो बुंलांगोन आरो नोंथांमोना जोबजासिम भिडिअखौ नाय सासे जादुगर जोबोद जादु खोन्थि माने बिराद नाम जाबाय माने बयबो मिथिग्रा जाबाय बे मानसिखौ जे बिराद मोजां जादु खोन्थियो बिराद मोजां माने माबाफोर टेकनिकफोरखौ बाहायनानै खोन्थियो जेबो हमनोनो हाया बे खोन्थिनायखौ ओरैबायदि माने मोजां जादु खोन्थियो बियो बिदिनो दावराव जानायाव सानसेखालि माने राजानि राजमहलाव जादुगरफोरखौ लेंहरबाय इयाव माने कम्पिटिसन माने जाय बांसिन मोजां जादु खोन्थिनो हागोन बिनो माने मोजां पुरस्कार होगोन माने मोजां गिफ्ट होगोन बा गोबां रां रुफा हरगोन बिदि माने राजाया एनाउन्स खालामना होबाय आरो बिदिनो गोबां जादुगरफोरा थांबाय थांनायाव बे सासे जादुगरा गावहा सानबाय जे आङो दिनै मोनसे बेलेग खालामगोन सानफ्रोमबो खालामबाय थानाय माने जादुफोरखौ बेसेबां आरो खालामबावनो बेखौथ' बयबो मिथिगौ दिनै आङो मोनसे बेलेग जादु खालामगोन बिदि होननानै खोब लामा सिन्था खालाम थांबाय बियो थांनानै राजमहल मोनहैबाय बेयाव गासैबो जादु खोन्थिगासिनो दङ बयबो जाय जेखौ रोंगो बेखौनो खोन्थिबाय दङ खोन्थिनायाव खनसे माने बे सासे जादुगरनि फाला फैबाय फैनायाव बियोबो जादु खोन्थिनायावनो मा खोन्थिखो राजानि दि माने मुकुट दंमोन ना गानग्रा बे मुकुटखौनो गायब खालामना होबाय गायब खालामना होनाय लोगो लोगो बेयाव थानाय गासै जादुगर मन्त्रि जथ' मानसि दंमोन गासैबो मिनिजोब्बाय राजाखौ मिनिजोबनायाव राजाया सानबाय मासाला आंखौ इमान अपमान नोंखौ आं जादु खोन्थिनो होदो नों आंनि माने गानग्रा मुकुटखौनो नोङो आंनिखौ खोमानानै होबाय बिदि होनना जोबोद रागा जोंबाय बे राजाया आरो लोगो लोगो सान्थ्रिफोरखौ लगायनानै होनबाय बेखौ जेलाव दोन 7 दिन उनाव बेखौ फासि होनाय जागोन इमान आंखौ अपमान खालामदों ओमफ्राय दा बे मानसिखौ लाना थांबाय जेलाव लांनायनि उनाव साननै उनाव बिनि हिन्जावा गाबै लोगो हमनो फैबाय खबरखौ मोननानै ओरै थोरै जादु खोन्थिनायाव माने राजानि माबा गायब खालामनायाव जेलाव दोनबाय होननानै खबर मोनबाय मोननायाव बे हिन्जावा खबर लानो फैबाय बिखौ खबर लानो फैनायाव बियो मिनिबाय थानायाव हिन्जावा सानबाय हाला पागल जाबाय खोमायो फासिनि खोन्था माबानानै साननैसो उनाव थैसिगोन नालाय पागला जाबाय खोमा होननानै होनफैबाय मानो मिनिबाय दङ नों मिथिदोंना मिथियाखै नोंखौ दि हप्तासे उनाव माने फासि होगोन होननानै आरो जों मा खालामना जागोन न'खराव माबोरै जोङो सोलिना जागोन नों गैयाबा नोंनि खामायनाय फैसा थाखाफोरजोंसो जोंहा सोलिबायदोंमोन जादुगरा मिनिनानै होनबाय हिन्जावखौ 7 दिन उनावसो फासि होगोन सिन्था खालामना 7 दिनखौ आंखौ मोजाङै माने मिनि खुसि रंजाना थानो हो बे 7 दिन खालि जानो गोनां खोन्थाखौ आं दिनैनिफ्राय साननानै दुखुआव गाबबाय थानो हाया बिदि होननानै बिदिनो हिन्जावा माबा माबि रायज्लायनानै ओमफ्राय थांनानै दा गाबोन बायसा फासि होगोन आरो दिनै बायसा राजाया माने खरायजो बेखौ माने नायनो थांदों लोगो हमनो थांबाय बे जादुगरखौ लोगो हमनो थांनायाव बे नुहरबाय जे राजाया खरायजो गाखोना फैगासिनो दङ बियो इखालि मा खालामदो गाबनाय मोनसे एक्टिं खालामबाय थाबाय गाफ्लाबाय थाबाय बे राजाया खाथि मोनहैनानै सोंबाय मा दासो मिथिदों नामा आंनि टफि खोमानायनि आंनि मुकुट खोमानायनि नोंनि साजाखौ दासो मिथिदो माबायदि दा गाबोन फासि जासिगोन नोङो दासो गाबनो ओंखारदों नोङो बिदि होननायाव बे जादुगरा
राजाखौ होनबाय आं आसलते आंखौदि गाबोन फासि होगोन बिनि थाखाय आं गाबाखै। आं गाबदो मासे खराय आङो बिर होनो माने सोलोंहोगासिनो दंमोन आरो बे बोसोरसेनि भितरावनो बे बिरनो रोंथारसिगौमोन। नाथाय बे आंनि साननाया माने जाफुङासै आरो आं जाफुंहोनो हाला माने बे खामानिखौ आधायैनो थाबाय। बेखौसो आङो गाबदो नोंथाङा दि आंखौ गाबोन फासि होगोन आं दि थैलांगोन बिनि थाखाय आंहा जेबो दुखु गैया। बिदि होननायाव बे राजाया सानबाय बिरनो हानाय खराय, बे बिरनो हानाय खराया जुदि आं मोनोबाथाय आङो जुद्धफोर नांबा आं जबावबो आं जय जानो हागोन, मायावबा थांनो गोनांबा बिरनानै फददनो मोनहैनो हागोन। बेबायदि साननानै राजाया होनबाय मा आदसा नोंखौ आं निमाहा होबाय बोसोरसेनि थाखाय, नों बोसोरसेनि भितराव जुदि खरायखौ बिर होनो हागोबा नोंनि साजाया पुरा माफ, आरो जुदि नोङो बिर होनो हायाबाथाय बे बोसोरसे उनावनो नोंखौ आरो फासि होनाय जागोन। नों दिनैनिफ्राय आरामसे जाहै न'आव थानानै आरो बे खरायखौ बिरहोनो सोलोंहो। बिदि होननायाव बे थांबाय। ओजा न'खराव अखानायै आलासिफोराबो फैबाय, गासैबो सिना जाना मानसिफोराबो फैबाय। दिनैथ' बिनि फासि होनो गोनां दिन नालाय न'आव गाबलाय गाबसि जोबोद दावराव आरो बिदिनो मानसिफोरा फैनानै जोम जोम जाफैबाय न'आव दिनै इसानि हौवाखौ फासि होगोन होननानै। दसे उनाव बे हौवाया मोनहैबाय। मोनहैनायाव गासैबो आसरित नोंखौथ' दिनै फासि होनो गोनांमोन माबोरै मोनखो बेखौ। बिदिनो बियो होनबाय राजाया माफ खालामना हरबाय आंखौ हेन तेन होननानै। ओमफ्राय गासैबो खाथि खालानि मानसि आलासिफोरा थांफिनजोब्बाय। थांफिनजोबनाया हिनजावा सोंबाय नों आसलते माबोरै गबोखो जेलनिफ्राय, नोंखौथ' दिनै फासि होनो गोनांमोन। बियो होनबाय जे ओरै थोरै आङो राजाखौ खोन्थादो जे मासे बिरनो हानाय माने गरायखौ आङो सोलोंहोगासिनो दंमोन, बेखौ माने पुरा जायाखै बोसोरसेनि भितरावनो जागोन होननानै आं खोन्थानायाव आंखौ राजाया हेगारना होदो, नाथाय बोसोरसेनि थाखायल', बोसोरसे उनाव आंखौ आरो फासि होबावगोन। हिनजावा होनबाय नों मानो बेफोरखौ माने जथपट खालामबाय थायो, माखौ नक्टा नक्टानो खोन्थाना लाबाय थायो, दा मानिफ्राय लाबोगोन जोङो बिरनो हानाय गराय, मानिफ्राय लाबोगोन, माखौ सिखायहोगोन, सोरखौ मा मासे गराया बिरनो हागोन। बिदि होननायाव बे जादुगरा होनबाय नों दानो इमान टेनसन लानो गोनां खोथा गैया, बोसोरसे दोङो बिनि थाखाय, दा बोसोरसेखौ नों जेबो टेनसन खालामनाङा, बोसोरसे उनाव जागोन जि जानो गोनां। बिदि होननानै हौवाया हिनजावखौ बुरखायनानै दोनबाय। बुरखायनानै दोननायाव थांबाय 6-7 माससो, 6-7 माससो थांनायनि उनाव बे राजाया सानसेखालि माबा मोनसे बेमार जानानै थैलांबाय। थैनायनि उनाव आरो बिनि बिसारबो गैला, फासिबो गैला, एख' गैला, सोर मायाव खराय, मायाव राजा, मायाव फासि, एख' खबरानो गैला। थिग बिदिनो जोङो आसलते उनाव मा जागोन बेखौसो जों बांसिन सिन्था खालामनानै जोंनि जिबनखौ नस्थ' खालामना लायो। गाबोन मा जागोन, समनिया मा जागोन, बेखौ खालामबा मा जागोन, जाय खामानिखौ जों मावाखैनो मावनायनि सिगां 100 बार जोङो सानगोन मावबाबा मा जागोन। आरो बिनिखायनो जोङो माने दा थांना थानाय दिनै दिनखौदि जोङो दा मिनि खुसि रंजा खुसि थानांगो, बेखौ जोङो बावलांनो हमदो दा। जुदि जोङो बे गाबोननि खोन्थाखौ बा भबिसतनि खोन्थाखौ सानाबानो आसलते गासै मानसियाबो मिनि खुसि रंजा खुसि थानो हागोन। नाथाय बे गाबोन बा दायो बा उनाव बे खोन्थायानो बेनि सिन्थायानो मानसिफोरखौ माने जाहोलांबाय दोङो आरो आयुखौबो मानसिनि आयुखौबो माने खम खालामगासिनो दङ। बेनिखायनो नोंथांमोनखौ आङो खावलायहरो दि मिनि खुसि रंजा खुसि था, जेबो बारा भबिसतनि सिन्था खालामनो गोनां गैया। इसोरा जा खालामगोन मोजांनि थाखायनो खालामगोन आरो जि जागोन नोंथांनि जिबनाव सब मोजांनि थाखाय जागोन, एख' गाज्रिनि थाखाय जाया। गतिके भिडिअखौ मोजां मोनदोंबाथाय लाइक शेयार कमेन्ट्स खालाम आरो लोगोसे आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबाथाय
चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।